खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि 17 जानुवारियाव दिन्थिफुंजागोन बुहुमनि बिखायाव बर'नि बागुरुम्बा मोसानाय बिहु जुमुर मोसानाय दिन्थिफुंनायनि उनावनो आसाम सरकारा बर'नि मोसानाय बागुरुम्बा मोसानायखौ बुहुम बिखायाव दिन्थिफुंनो थांखि लादों। बाक्सा जिल्ला खुंथायनि बानजायनाय आरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि हेफाजाबाव फैगौ 17 जानुवारियाव गुवाहाटीनि करुख'जा स्टेडियामाव बागुरुम्बा दोहौ मुङै मोसानाय दिन्थिफुंनो थाखाय मोसाखावरि हानजानि सोलोंनाया दिनैनिफ्राय बाक्सा जिल्लानि मुसलपुरजों लोगोसे सालबारि साब डिभिजनाव जागायबाय। बे मोसानाय सोलोंनाया मुसलपुर साब डिभिजननि थाखाय अदालबारिनि फुटबल गेलेग्रा फोथार आरो बरबरि बाथौसालिनि नांज्लायाव बे मोसानाय सोलोंनायखौ खालामनाय जादों। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानिफ्राय खमैबो सा 10,000सो मोसाखावरि आरो दामजु दामग्रा हानजाया बाहागो लाहैगोन बे बागुरुम्बा दोहौ मोसानाय दिन्थिफुंनायाव। 17 जानुवारियाव गुवाहाटीनि करुख'जा स्टेडियामाव बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंनायाव भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लागोन। बिथांजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसामनि हारिमु बिफाननि मन्त्रि बिमल बराजों लोगोसे गोबां मन्त्रि आरो एमएलए बिथांमोना बाहागो लागोन। बागुरुम्बा दोहौ होननानै दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय बेखौ फोसावनाय जादों। फैगौ 17 जानुवारियाव मानगोनां भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि नुजाथिनायाव 10,000 मोसाखावरिखौ लानानै बागुरुम्बा मोसानायखौ बागुरुम्बा दोहौ हिसाबै मोसानायनि मोनसे थांखि लानाय जादों। बे थांखिनि थाखायनो जोङो जोंनि बाक्सा जिल्लायाव 1,000निबो एसे बांसिन मोसाखावरिफोरा बेवहाय बाहागो लागोन। बेनिनो मुसलपुर साब डिभिजनाव 580सो माने सुबुङा मोसाखावरिफोरा दङ आरो बेजों लोगोसे दामगिरि एक्सपेक्टेडलि माने 600सो सुबुंफोरा बेवहाय बाहागो लागोन। दिनैनिफ्राय बेखौ LAC लेभेलाव जागायनाय जादों। जोंनि मुसलपुर साब डिभिजनाव मोननै जे बरबरि हालामाव आरो लोगोसेनो अदालबारि हालामाव बेखौ लानाय जादों। थांखियानो जाबाय जों दुलाराय बुहुमावनो बर'नि बागुरुम्बा मोसानाया जेन मुंदांखा जायो। बर'नि बागुरुम्बा मोसानायखौ जेन बुहुमनि मानसिफोरा मिन्थियो। आगोलावबो जोंनि अस्ताद कामिनि कुमार नार्जारिनि दैदेननायाव गोबांबार गुबुन हादोरफोरावबो मोसानाय खोनानो मोनदोंमोन जोङो। बिदिनो बे बागुरुम्बा मोसानायखौ बुहुमनि दरबाराव सिनायथि होनो थाखाय जों बेखौ थांखि लादों। करुख'जा स्टेडियामाव बेखौ मोसागोन 17 खालाराव 17